बे समाव नोंगौ थारैनो जोबोद मख'नांगोन जे नब कुमार सरनिया बे नब कुमार सरनियानि बिजाथि बिलाइया बे समाव केन्सेल जाबाय। बिथाङा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिथाङा एसटि महरै थामहिनबा बिथाङा गोलाव सम 10 बोसोर बिथाङा खुंथायाव थादोंमोन। थामहिनबा बिथाङा क'क्राझार लकसभाखौ बिथाङा गावनि आवथायाव लांदोंमोन। नाथाय बे बाराव बिथांनि जे बिजाथि बिलाइ थामहिनबा बिथांनि जे एसटि सार्टिफिकेट बे एसटि सार्टिफिकेटआ बे समाव रिजेक्ट जानाय जोंनिसिम खौरां सफैदों आरो बिथांनि जे बिजाथि बिलाइ बे बिजाथि बिलाइया बे समाव रिजेक्ट जाबाय होननानै जिल्ला बेंगिरि क'क्राझार जिल्ला बेंगिरिया बे समाव बुंथिनायखौ नुनो मोन्दों। आरो लोगोसेनो बेवहाय मख'दों जे 12 जन जे बिजाथिया बे समाव बिथांमोननि जे बिजाथि बिलाइया बे समाव एक्सेप्ट जाबाय होननानै बाथ्रा बुंनायखौ नुदों बिथां जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देवदिया बे समाव बे बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों जे जाखिनि बेवहाय बिजाथि लाइ फोसावदों थामहिनबा बिथांमोना फैगौ थामहिनबा गाबोन 3 रिंगासिम बिथांमोननि जे बिजाथि बिलाइ बे बिजाथि बिलाइखौ जाय बिथांमोना बेवहाय कन्टेस्ट खालामनो गोसो गैया बिथांमोना उइथड्रल खालामनो हानाय बाथ्राखौबो बिथां जिल्ला बेंगिरिया बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिजाथि महरै दङ जयन्त बसुमतारी एनडिएनिफ्राय, खाम्फा बरगयारी बिपिएफनिफ्राय दङ, गर्जन मोसाहारी कंग्रेसनिफ्राय, अजय नार्जारी बिथां उदां बिजाथि, शैलेन्द्र नाथ ब्रह्म उदां बिजाथि, तृप्तिमार राभा उदां बिजाथि, नन्देचरन ब्रह्म बिथाङाबो उदां बिजाथि, प्रकाश इस्लारि उदां बिजाथि, ललित पेगु बिथाङा भिपिआइनिफ्राय, रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा पिआरपिनिफ्राय बिथाङा बिजाथि बे समाव एक्सेप्ट जाबाय बिथांमोननिया। गुबुन फारसेनो पृथ्वीराज नारायण देव मेस बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव एक्सेप्ट जादों। जौतिष कुमार डेका बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव एक्सेप्ट जादों। बिथांमोना उदां बिजाथि। गौरी शंकर सरनिया टिएमसिनिफ्राय बिथांनि बिजाथिलायाबो बे समाव एक्सेप्ट जादों होननानै खौरां सफैदों। बिनिता डेका जिएसबिनिफ्राय बिथांनि जे बिजाथिलायाबो बे समाव एक्सेप्ट जादों आरो गणेशम दास बिथांमोननि जे बिजाथिलाय बे बिजाथिलाया बे समाव एक्सेप्ट जादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। थारैनो मख'नांगोन जे थांनाय गोलाव सम 10 बोसोर नब कुमार सरनिया बे नब कुमार सरनिया क'क्राझार लकसभायाव बिथाङा बिजाथि महरै बिथाङा गसंनानै क'क्राझारखौ दखल खालामदोंब्ला बिथांनि जे थार बिजिरनायखौ थामहिनबा बिथाङा जे बे जायगायाव नंखायै बिथाङा एसटि सार्टिफिकेट लानानै बिथाङा बे समाव क'क्राझाराव बिथाङा गावनि आवथायाव लांदोंमोन। अब्ला बेखौ माबायदि राहा लागोन बेखौ समावसो थामहिनबा बिसायख'थि आय'गआ मा राहा लागोन बेखौ समावसो मिथिगोन। नाथाय बेखौबो मख'नांगोन दे थांनाय समाव बिथांखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथांनि एसटि सार्टिफिकेट बे एसटि सार्टिफिकेटखौ थामहिनबा बर' कसारि नङा होननानै बिथांखौ फोरमान होदों, राय होदों आरो बे रायखौ लानानैनो बे समाव क'क्राझारबासिनि थाखाय बा क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरांखौ बेखौनो बुंनांगोन जे बिथाङा बर'खौ लानानै गोबां सम बिथाङा हारि माहारिनि गेजेराव गावस्रानाय लाबोदोंमोन आरो बिथाङानो 10 बोसोर थानानै बेवहाय बर' खालामनानै बिथाङा राजत्व खालामदोंमोन। आरो फैबाय थानाय समाव जे बिथाङा जे नंखाय सार्टिफिकेट लानानै बिथाङा क'क्राझार लकसभाखौ गावनि आवथायाव लादों बेखौ माबायदि आयेनारि राहा लागोन बेखौ समावसो मिन्थिगोन। आरो बे समाव जिल्ला बेंगिरि बिथां प्रदीप कुमार बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव जिखिनि बिसायख'थि आय'गनिफ्राय जाखिनि गाइडलाइन दङ, जाखिनि नैबे रांखावरि होनानै सोरखौबा भटिं खालामहोनाय बिनि सायावबो बिथांमोना नायबिजिरनाया सोलिबाय थादों होननानै बुंदों। ट्रेनिंफोरा सोलिबाय थादों आरो गुबुन फारसेजों जिखिनि प्रखाखन थामहिनबा बेवहाय जाखिनि बेयाव पुलिसनि गोनांथि जानाय जे जायगाफोराव माबायदि डिउटि होनांगौ बिनि सायाव जि प्रिपेरेसन बेबो सोलिबाय थादों होननानै बुंदों। काउन्टिंनि थाखाय माबायदि खालामनांगौ बेनि गासैबो जिखिनि बिसायख'थि आय'गजों गाइडलाइन फैनाय बेखौ फल' खालामनो थाखाय जिल्ला बेंगिरिया बे समाव थियारि खालामबाय दं होननानै बुंथिनायखौ नुनो मोन्दों। आरो लोगोसेनो बिथाङा बुंबावदो जे फैगौ थामहिनबा गाबोननि सानाव 3 रिंगासिम जाय बिजाथिमोना उइथड्र खालामगोन थामहिनबा बिथांमोना बे समाव बिजाथि गसंनो थाखाय गोसो गैया, बिथांमोना उइथड्रल खालामनो गोसो दंब्ला गाबोननि गेजेराव बा 3 रिंगानि गेजेराव बे समाव उइथड्रल खालामनो हागोन होननानै बाथ्राखौ बुंदों। बिजाथि लाइखौ बोखांफिनना लानो हागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुदों। बेनि उनावसो जे फाइनाल रेस्टआव बा फाइनाल लिस्टआ ओंखारगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथां जिल्ला बेंगिरिया। Nominations has been completed. We have 15 validly nominated candidates now, and by tomorrow 3 p.m. till tomorrow 3 p.m. the candidates who are willing to withdraw their nomination can withdraw their nomination.
3 p.m. tomorrow. Form number 7A, that is contesting candidate list, will be prepared, and we have called the meeting of all the contesting candidates 3 p.m. tomorrow. Honorable General Observer had called the meeting. All the honorable observers, general observer, police observer, and expenditure observers are here, and they are visiting the constituency. Our polling personnel randomization, polling personnel training, our strong room, EVM randomization, EVM preparation, all are going in full swing. So we are fully prepared to conduct the election in free and fair manner. And since the active campaign will begin tomorrow, so we are strictly monitoring the use of money muscle, violation of MCC and misinformation, and urge all the candidates, all the parties to also keep a vigil, report and report us if there is any such thing happening. And we are committed towards the cause of free, fair, and transparent election. So of the 16th nomination, 15 is ready. Yes. We have one. See, Nava Kumar Sarania nomination is rejected by the returning officer. So, and the speaking order is being duly passed. Thank you.